आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बर' रावखौ बोखांनाय बेखौ लानानै बिटिसिआव फिनजाथाय गोबां जानायखौ नुनो मोनदों आरो दायो आंनि खाथियाव दङ बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानगोनां गपिनाथ बरगयारी बिथाङा दङ आरो थोंजोङै आं बिथांनिफ्राय मिन्थिना लानि बिथांमोना माबायदि बेनि खेथ्रआव फिनजाथाय होगोन मा बुंगोन जिहेतु मैया आसाम आयेन आफादनि जि लग' बे लग'निफ्राय बर' रावजों लिरनायखौ बोखांनायनि मोनसे थिरांथा लानाय जादों मा बुंगोन नोंथां? गोजोन्थों नोंथांमोना आंखौ बिदि ससियेल लाइफआव बाइक लाफैनायनि थाखाय मैयानिफ्राय ससियेल मिडियायाव नुगासिनो दं आसाम आयेन आफादनि जे लग' बाहाय आसाम एसेमब्लि अखम बिधान सभा ओमफ्राय आसाम आयेन आफाद बे लग'आव दङमोन बेखौ बोखारनोसै होननानै मिथिनो मोनदों नुदों आं ससियेल मिडियायाव बेनि थाखाय जोंनि सोमोनांथाव बाथ्रा जादों थोंजोङै आं बुंगोन मोजां जानाय नङा जुदि बोखारमारोबा दानि बिजेपि सरखार आसामनि हेमन्त बिश्व शर्मा सरखारा बे लग'निफ्राय बर' रावखौ बोखारोब्ला थोंजोङै आं बुंनो लुबैदों आसामाव जेबायदि दा मोजां मोनसे समन्वय सान्थि मोनसे बयबो हारि माहारिनि गेजेराव जे फोथायलायनाय फैहांदोंमोन बेवहाय बियो हेंथा जागोन हेंथा सोमजिगोन बेखायनो आङो खावलायनो लुबैदों मिन्थिनायाव बिस्वजित दैमारिया जेब्ला बुंथिगिरि थायोमोन अब्ला जिपिसिनि जेबो पारमिसन लायाखै बेखौसो आं खावलायगोन जे बै समाव लायाखैबा एसेबां 126 मन्त्रि एमएलए थासेयाव बिनि खोथाखौ मानो रावबो रायखाङाखै दिनैसो बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बुंथिगिरियाव गैला हिसाबै बेखौ बोखारनो नागिरनायाव जोंथ' बुंगोन बोखारनो मोना मानो होननानै बुङोबा जुदि जिपिसिनि पारमिसन लानांगौ खोथा दङबा दा लादो खिन्थु नाथाय बेखौ सिद्दा बोखारोबा जों बर' रावनि थाखाय मोनसे मान गैयै बाथ्रा जागोन आरो जों बायदि आसामनि गुबुन गुबुन हारिफ्रा बेवहाय मोनसे गिख्रंनाय फैगोन जे बेबायदि थोंजोङै माथो जेबो खालामनो हायो जों बर' थुनलाइ आफादा आगोलनिफ्रायनो गोजोननि थाखाय मोनसे हारिमायारि आफाद राव थुनलाइ हारिमुनि आफाद हिसाबै आसामाव गोजोनखौ जों लुबैयो बयनिबो गेजेराव अनलायनाय सान्थिखौ लुबैयो बे सान्थिया दा जाहांनाय समाव बेखौ बोखारोबा असान्थिनि मोनसे परिबेसखौ लाबोनो नाङा आं बेखौ जे आसामनि बुद्धिजिबि इन्टेलेक्सुयेल बिथांमोन आरो सरखाराव थानाय गिबि मन्थ्रिजों लोगोसे गासिबो एमएलए मन्थ्रि बिथांमोनखौ आं खावलायगोन जोंहा दंसै एमपिबो दं बयबो आसामनि 14 जन एमपि दं रायजो सभानि एमपि दं आसामनि एमएलएफोर मन्थ्रिफोर दं बिथांमोना गोथौयै सानलायगोन आरो बेखौ दा लग'निफ्राय बोखाङालाबानो सावरायनानै जिपिसिनि पारमिसन लानानै बेखौ दोनफिननाय राहा लानांगौ होननानै आं खावलायो मानो होननानै बुङोबा जों नायबाय थादों आरो बुंबोबाय थादों जोङो दाबिबोबाय थादों जे बर' रावा भारत संबिजितनि 8थि फारियाव हाबनाय हिसाबै जोंनि रावा इउपिएससि फरिखायाव मोनसे साबजेक्ट जानानै थाबाय बियो बर' रावा आनजादनि नाथाय जों नुदों दाबो एपिएससि फरिखायाव बेखौ दाबो आसाम सरकारा आनजाद आयदा मोनसे हिसाबै दाबो गनायथि होआखै बेयो जोंनि थाखाय ओरैनो जों बर'फोरनि साननाय हनायाव मोनसे बेरेखा साननायाबो दंखायो बे बुब्लियाव बे नैबे दा बोखारनो लानाय लग'निफ्राय बर' रावखौ बोखारनो लानाया
मोनसे दुखुनांथावसिन थासारि जागोन होननानै आङो सानो। बे खेथ्रआव सोंनो लुबैगोन अबेबा खेथ्रआव दिनैसिमबो आसाम सरकारा बर' रावखौ बा ट्राइबेलफोरखौ आं ट्राइबेलखौनो बुंदों बिमा बाथुल हिसाबै नोजोर होयो नामा नोंथाङा मा बुंगोन? आङो बे समसिमाव बे आफादाव थानानै आङो आसाम सरकारा जोंखौ बिमा बाथुलजों नायोखौ आं होनद्रायनाय नङा। जोंबो जोंनि दाबिफोरखौ जोंनि खामानिफोरखौ मोजां भाबैनो मावनो नाजालायनाया मोजां बर'फ्राबो। मानो होननानै बुङोबा मोनसे बारा गिदिर इसु होननाबाबो बर' बिजों फरायनाया जोंना जोबलांगासिनो दं। फरायसानि अनजिमाया आगोलनि रुजुथायाव सेबानिफ्रायनो जोंखौ खावलायहरबाय नोंथांमोना नोंथांमोननि बर' बिजोंनि फरायसाखौ बारायदो नङाबा जामलांगासिनो दं। बेफोरबो जोंनावबो मोनसे गोरोन्थि दं बायदि आं सानो। होमबा दिनै फोरोंगिरि थिसनाखै सरखारि खालामाखै होननायावबोथ' जों बांद्राय बिमा बाथुल होननो नाङा, जोंनावबो दस थायो। नाथाय बेखौ आं बुंगोन जे फरायसालिनि फराय बिजाबफोर राननाय बे राननाया आङो आगोलनिफ्राय बुंबाय जे सरखारखौबो बुंबोखादों। आं गोबाव सम गाहाय नेहाथारि बर' थुनलाइ समाव आफादाव थाबोनाय समावबो देग्लाय जे टेक्सट बुक प्रिपारेसन खालामगोन बेखौ खालमासि राननाय बेब'स्था खालाम। थांनाय बारावबो जोङो एमएलए गोदानफोरखौ ज' खालामनानै सावरायदों आरो बेखौनो फोरमायदों नोंथांमोना एसेमब्लियाव बेखौ मोजाङै थिखां जे देग्लाय प्रिपारेसन खालामनाय टेक्सट बुकखौ देग्लायनो होनायनि थाखाय दानाजा। नेक्स्ट इयारनिफ्राय फैगौ बोसोरनिफ्राय बेखौ हो। मानो होननानै बुङोबा बोसोरे टेक्सट बुक सोलायदों, बोसोरे टेक्सट बुक प्रिपेयार खालामदों। गावसिनि इंराजि असमियाव जाखांबासो जोंनो दानस्लायहरो। दानस्लायनानै हरनानै बेखौ प्रिन्टिङाव लांगौमानि जोंहा दान मोनसे मोननैया उन जाखाथारखायो। दा बे हिसाबै जोंनि बर' बिजोंनि फरायसालियाव टेक्सट बुक राननाया जेब्लायबो उन जायो। आरो गोजान गोजान जायगायाव जोंना बर' बिजोंनि फरायसाफ्राबो बाङाय हिसाबै बैयाव अफिसियेलि टेक्सट बुकखौ लांनानै हैनायावबो गाफिलथि जों नुयो। बेखायनो आं बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायगोन जोंहा दा बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनांगौनि बेलायाव सांग्रां बयबो बर' रायजो राजाया लेखा गोरों लेखा रोङै अफिसार नङै जोंनि बिमा बिफाफ्रा गावनि गथ'खौ बर' बिजों फोरोंनायनि थाखाय बयबो साननांगौ आरो आफादफ्रा थागिदा लानांसिगौसो बे समनि हांख्रायनाय होननानै आं सानो। आयेन आफादनि लग'ल' नङा, जों सिगांफोराव 5 बोसोर सिगाङाव बा 5 बोसोरनि जि आयेन आफाद जानानै थांबाय बेयाव नुदोंमोन आर'नाइ मोनसे डेक'रेसन खालामनाय नुदोंमोन। बेनि अनगायैबो जि मन्थ्रिफोरनि चेम्बार बेयावहाय बर' हांखोजों बिथांमोननि मुंखौ लिरनाय नुनो मोन्दोंमोन। दायो बेफोरखौबो थिखांजोबदों होननाय मोनसे खबर फैदों। नोंथाङा बे खेथ्रआव माबायदि बुंगोन? बाथ्राया नंमारगौबाथ' सिदा थोंजों दुखुनांथाव। आं दहायनो बुंखाबाय लग'आव बोखारनाय लोगो लोगो बेफोर थाङोब्ला बै समाव मानो बुङाखै 5 बोसोराव आरो दिनैसो बोखारजोबोब्ला बेथ' जोंनि सेन्टिमेन्ट जोंनि साननाय जों मा नंनो हागौ बेखौबोथ' गोरों गोराफ्रा साननांगोन। बिबानाव थानाय मन्थ्रि एमएलए गिबि मन्थ्रि बयबो मोदोमाव नांनांगोन। आरो जों बर'ल' मोदोमाव नाङालाबानो गासिबो हारि माहारियानो बाहाय थोंजों मोदोमाव नांगोन। बा बर'फोरखौ बिदि खालामनो हाबाय। आसामाव अब्ला आं दहाय बुंनाय बायदि जे खौसे गोजोन जौगानाय होननाय जे थासारि बे थासारिखौ सिफायनाय
आं जायो होननानै सानो। बेनि अनगायैबो नोंथांमोना माबाफोर हाबाफारि लागोन नामा जिहेथु बे जाथाया दा जानो थांगासिनो दङ? जोङो आं दिनै गुवाहाटियाव थांगोन, जोंनि बर' थुनलाइ आफादाव थांगोन। जोंहा दिनै केबिनेट बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोर ज' जोंहा मिटिं दंखायो दा मोनाबिलि 7 बाजियाव। बेनिफ्राय जोङो बाहाय सावरायगोन आरो बेखौ जे बोखारनो नाङा, बाहाय जे समन्वयखौ, खौसे, जौगानाय, अनलायनाय, सान्थि बे जिनिस सिफायनाय जागोन, बेखौ हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जों खावलायगोन, सिद्दा आसामनि गिबि मन्थ्रिखौ, जे बेखौ खालामनानै आसामाव फैनो हमनाय सान्थिखौ सिफायनो नाङा होननानै जोङो मेम'रेन्डामखौ बानायखाबाय। राजनितिक षड़यन्त्र दङ होननानै नोंथाङा सानगोन नामा बेनि सायाव? राजनैतिक षड़यन्त्र होनाबाबो आं थोंजों होनगोन बाहाय हारि हिसाबै हारिजों हारि माने गेदेर उन्दै खालामनानै नासयलायनाय दं होननानै जोङो साननो नांगोन थोंजों। जोंहा राजनैतिक भाबै बर' रावा भारत संबिजितनि 8थि फारियाव थांखांबाय, जोङो मोनबाय। बेवहाय दा जाय जेरै हायो एरै नाख्रेबबावनांगौ नैबे बाङाय अनजिमानि हारिखौ। बे नाख्रेबनानै दोननो लुबैनाय सानस्रि बा आखल, बेखौ जों थोंजों नुनो नागिरदों। आङो बुंगोन जे राजनैतिकआथ' गावजोंनो नाख्रेब नुख्रेब खालामलायनायानो मोनसे राजनैतिक जायोब्ला, बेवहाय थोंजों माने राजनैतिक नङाबाबो थोंजों नाख्रेबनायनि बे आखला जाहैगोन बायदि नुहुरो आरो। दायो आसाम आयेन आफादाव जिहेथु बर'निख्रुइबो 2 मन्थ्रि दङ, MLA माखासे दङ, बिथांमोनखौ माबायदि बे खेथ्रआव बाहागो लानो नोंथाङा खावलायगोन? जोंनि बर' 2 मन्थ्रि, गासै जा साबसे MLA दं, बिथांमोनखौथ' आं खावलायगोन जे बिनि हेंथायै बाथ्रा बुंनांगौ, खालामनो मोना। GPCआ आगोलाव मोनाखैबा दा खालामनायनि बेबस्थाखौ लानांगौ। आरो आं बुंगोन जे मानो जोंनि बर' MLA मन्थ्रियाल' बुंनो, सुथ्रुन गोनां गासिबो MLAआनो बुंनांगोन। आसामनि सान्थि प्रिय गासिबो राजखान्थि हान्जाया होननांगोन। आरो बिसेसकै आसाम साहित्य सभा, आसाम स्टुडेन्ट इउनियन, बिसोरबो बयबो बुंखानांगोन, बुंगोन आंहा आसा दं। आरो जोंनि आफादफ्राथ' बुंखागोन, एबसुजों लोगोसे बर' हारिमु आफाद, जोंनि राजखान्थि हान्जा, बेनिफ्राय दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफाद, ट्राइबेल संघ मा दं, जोंना बयबो आफादखौ बुंखागोन होननानै आंहा फोथायनाय दं आरो बुंनांगौ, आं बेखौ खावलायगोन। साबायखर। बिथाङानो जाबाय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि गपिनाथ बरगयारी बिथां। आरो जिहेतु मैयानि दिनाव आसाम आयेन आफादाव जि लग' दङ, बे लग'आव बर' रावखौ बोखांनायनि मोनसे खबर फैदों आरो बेनि उनावनो सारा BTCआव फिन जाथाया सोलिगासिनो दङ आरो बर' थुनलाइ आफादाबो बेनि सायाव गोख्रों मोनसे फिन जाथाय होनायखौ दिनै जों नुनो मोनदों।